गासैबो बर'नि निउस पर्टेल निउस चेनेल नायनानै मोजां मोनग्रा नायगिरि साफ्रोमबो निउस चेनेलनि गोजोन हास्थायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम धेमाजि जिल्ला United Forum of Ex N D F B आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आंनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। आरो लोगोसे दिनैनि बे United Forum of Ex N D F B Dhemaji जिल्लानि जिथुनाखि जथुम्मा, बे जथुम्मायाव जोङो प्रेस मिट होनायाव जोंनि खाथियाव फैनाय गासैबो मिडियानि प्रेस रिपर्टार नोंथांमोननिसिम आंनिफ्राय बरायनायखौ बावहरबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै Dhemaji district committee United Forum of Ex N D F B आफादखौ थांनाय 31 मार्चआव दाफुंदोंमोन। दा बे दाफुंनायजों लोगोसेनो जोङो माखासे जोंनि बारग' एन डि एफ बिफोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ लानानै जोङो गोबां नांथाब नाजा नांबोगासिनो दङ। दा बेजों लोगोसेनो जोंहा फिसा फिसा ओनसोलाव गोबां मावनो थानायलाय जोङो दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो सिमेन्ट सापरि आन्सलिकखौ दाफुंनानै लानो हाबावबाय। बिनि सिगां जोङो थांनाय 9/7/2023 अक्ट'आव जनाय आन्सलिकनि सिङाव थानाय सिलिखागुरि बर' गुदि फरायसालियाव गगामुख आरो जनाय आन्सलिकखौ दाफुंदोंमोन। दा बेवहाय जोङो सिमेन्ट सापरि आन्सलिकखौ दाफुंनो हायाखैमोन, दिनैहाय जोङो आबुङै दाफुंनो हाबाय। बे दाफुंनो हानायजों लोगोसे जोङो सिमेन्ट सापरि हालामाव आफादगिरि महरै मुस्रि प्रदिप कुमार बर' आरो नेहाथारि हिसाबै मुस्रि रामा बसुमतारि बिथांखौ जोङो नेहाथारि हिसाबै मोननो हादों। दा बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोङो सिमेन्ट सापरि हालामनिफ्राय जोंनि बारग' एन डि एफ बिफोरनि मावनो गोनां गोबां हाबाफारिखौ मावनायजों लोगोसेनो बे सिमेन्ट सापरि हालामाव जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफाफोरनि मोजांनि थाखाय गोबां मावनो गोनां ससियेल एक्टिभिटिस खामानिफोर दङ, जेरैहाय ड्राग्स, जौ जुवा, चाइल्ड मेरिज, बेजों लोगोसेनो ससियेल आन्टि एक्टिभिटिसफोरनि खामानिफोरखौ जोङो जोंनि आफादनि गेजेरजों होबथानाय हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसेनो जोङो जोंनि बे आन्सलिक आफादनि गेजेरजोंनो सिमेन्ट सापरि हालामनि जिथुनाखि सोलोंथाइनि जौगानाय बिथिं फारसेयाव इडुकेसन एवारनेस प्रग्रामखौ मावलांनो थाखाय बिथांमोनखौ दायथ' होदों। दा बेजों लोगोसे बिथांमोनजों जोङो जिल्ला आफाद हिसाबै लोगोसेनो दंफायो। जेरैबायदिहाय बिथांमोननो सहाय सहजुग नांगौ जोङो बिथांमोननो थोजासे होगोन। जेरैहाय जोंहा गोबां मावनो गोनां हाबा दङ। जोंनि जिथुनाखि माखासे रुंसारि जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव सा 31 रुंसारि मुंख्लंफोर दङ। दा बे मुंख्लंफोरा दिनैसिमबो एक्सक्रिसियानि जिथुनाखि मोननो गोनां मोनथाय दङ, बे मोनथायखौ मोनफुङाखै। सा 31नि मादाव मात्र सानैयाल' मोननो हादों, बाखि सा 29आ आद्रा जानानै दं। दा जोंहा बेखौबो गोबां मावनो गोनां हाबा दङ। माखासे जोङो जिथुनाखि प्रसासनिक बिजोंजों मावफुंलांनांगौ बेखौ जोङो मिरु आफादजों लोगो लोब्बा लाफानानै मावफुंलांबाय थागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे जिथुनाखि जोंनि Dhemaji district committee United Forum of Ex N D F B नि सिङाव सा 26आ पेन्डिं केस, जिथुनाखि दासिमबो बायाखै, जायनोखि 34 बोसोर सोमावसारनाय समाव माखासे N D F B related case, सोरनियाबा आर्मस एक्ट, सोरनाबा किडनेपिं, बेबायदिनो सा 26 साया जोंनि धेमाजि हालामाव दासिमबो केसा बायफुङाजासे ओरैनो दंबाय दङ। दा बिनि सायावबो जोंहा माखासे मावलांनो गोनां दङ। आरो लोगोसे जोंहा जोंनि बे धेमाजि हालामावनो सा 584आ दिनैसिम रिहेबिलिटेसन मोनफुङाखै, जायफोरनियानोखि अलरेडि गभर्नमेन्टनिफ्राय भेरिफिकेसन खननै खनथामहालागै जानानै थांबाय। दा बिथांमोननि सायावबो जोंहा गोबां मावलांनो खामानि दङ। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो जोङो धेमाजि जिल्ला United Forum of Ex N D F B आफादखौ थांनाय 31 मार्चआव दाफुंनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो जोङो जोंनि ओनसोलनि माखासे फिसा फिसा जायगायाव जोङो गावजों गाव जिल्ला हिसाबै मोनास्लाबैलाय दिनैनि दिनाव जोङो आन्सलिक कमिटि आफादखौ दाफुंना लादों। आरो सोंगोन मुंख्लं सानखौ नोंथांमोना बबे जायगायाव फालिनो थि खालामनाय जादों? जोङो दिनैहाय। जोंनि जिथुनाखि 14 सेप्तेम्बर गिबि मुंख्लं बि बांबुर गोरा बिथांनि मुंख्लं सानखौ जों 14 सेप्तेम्बराव मुंख्लं सान हिसाबै फालियो। थिग बेबायदिनो जोङो दिनैनि सावरायमेलनि गेजेरजों जिथुनाखि जिल्लानि गेवलां मेल जानानै थांदोंमोन, बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो सावरायनानै थि थांखियाव फैनो हायाखैब्लाबो जोङो जोंनि जिल्ला हिसाबै खुङालासे आन्सलिकहै मोनथामबो जायगायाव फिसा फिसायैबाबो खुंफुंनो सानदों। मानो होनना बुङोब्ला जोंहा मिरुआ थि थांखिखौ हरनो हाथ'वाखै। मिरु हिसाबै बिटिआर आवहाय जिथुनाखि बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबै सालबारियाव खुंफुंनायनि बाथ्रा दङ। दायो जोङो एक्सुवेल रिजाल्टखौ मोनिलाय जोङो जिल्ला हिसाबै खुंनायखौ दिनैनि मेलनि गेजेरजों थांखि लायाखै। अब्लाबो जोङो आन्सलिक हिसाबै खुंफुंगोन, बेखौ आन्सलिक हिसाबैनो आन्सलिकनि बिबानगिरि बिथांमोना दायथ' लागोन। जोङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों गोबां हाबाफारि लानानै सावरायदोंमोन। बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि धेमाजि हालामाव थानाय जिथुनाखि जोंनि मोनफ्रोमबो एनडिएफबिजों सोमोन्दो रिलेटेड थानाय आफाद, जेरैहाय जोंनि गेजेराव सारेन्डार एनडिएफबि मुङै जोंजों लोगोसे दंफायो, बिथांमोनाबो दिनैनि बे सानाव जोंनि जथुम्मायाव बाहागो लाफैनानै बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होफैदों। हेफाजाब होफैनायजों लोगोसे बिथांमोना जोंनि जिथुनाखि आइडिय'ल'जि, जोंनि जिथुनाखि मावबिथांखि, बे मावबिथांखिजों बिथांमोनाबो फैफानानै जयैनो माखासे समस्या सोदांनायनि बाथ्रा बुंदों। बिनि थाखाय आङो जोंनि undivided Lakhimpur district committee surrender NDFB आफादनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो लोगोसे जोंबो Dhemaji district united forum of ex NDFB जानानै बिथांमोनजों लोगोसे सिथाबनानै जोङो जोंनि एनडिएफबि रिलेटेड जेसेबांनाखि मावनो गोनां हाबा दं बेखौ मावफुंलांगोन। आरो जोङो जयैनो थानानै जोंनि बे हालामाव थानाय माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आखायाव लागोन। नैबे पेन्डिं केसनि बेलायाव आङो सरकारखौ खावलायगोन बेखौनो, जोंहा दिनै 34 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव गोबाङानो जोंनि अकल धेमाजि जिल्लानिल' नङा, अल आसामनि जेसेबांनाखि जिल्लाफोर दङ बेयावहाय साफ्रोमनिबो केसा फ्राय पेन्डिं। दिनै बिटिआर गभर्नमेन्टआनो होन आसाम गभर्नमेन्टआनो होन बुंबोगासिनो माखासे केसखौ बोखांबाय, नाथाय केसखौ बोखांनायनि उनावबो फिन जिथुनाखि फैफिननानै वारेन्ट फैफिनो, सामन फैफिनो, बेबायदि फैफिनबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो दिनैनि नैबे निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन, जोंनि आउट अफ बिटिआरनि थाखाय जिथुनाखि पेन्डिं केस दङ बे केसनि बेलायाव बिकेडब्लिउएसि नि मानगोनां दैदेनगिरि चिफ आरो लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन इएम जिएम बिथांमोन आरो लोगोसे जिथुनाखि बिटिआरनि केस दं बे बिटिआरनि चिफजों लोगोसे इएम जिएम जिथुनाखि दैदेनगिरि बिथांमोन दङ पलिटिकेलि बिथांमोननि जिथुनाखि प्रेसार, बे प्रेसारनि जोहैसो जानो हागौ नैफोर केसफ्रा पेन्डिं केसफ्रा जोबगोन। बेनिखायनो आं खावलायनो लुबैगोन जाहाथे जोंनि जिथुनाखि दैदेननायाव थानाय सरकाराव थानाय बिथांमोना जाहाथे माने आसाम गभर्नमेन्ट बा भारत सरकारखौ नारसिननानै जोंनि नैबे जिथुनाखि थालांनाय पेन्डिं केसफोर बे केसफोरखौ सुस्रांनायाव जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबिनि जिथुनाखि बारग' केडारफोर बिथांमोननि केसखौ सुस्रांनायाव हेफाजाब होयो, बेखौ आं बिथांमोननिसिम खावलायनाय थाबाय।